खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 25 सेप्तेम्बर 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ अन्त्योदय दिवस महरै फालिनाय जायो। बोसोरफ्रोमबो भारतआव 25 सेप्तेम्बरखौ पन्डित दीनदयाल उपाध्यायनि जोनोम सानखौ मान होनो थाखाय अन्त्योदय दिवस फालियो। उपाध्यायआ सासे हायुङारि दैदेनगिरिमोन जाय अन्त्योदय हाबाफारिखौ मदद होदोंमोन, जायनि थांखिया समाजनि गोरिब आरो गोग्लैसोनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनाय। बिथाङा भारतीय जना सिंहनि दैदेनगिरिमोन, जाय राजखान्थियारि दोलोआ उनाव भारतीय जनता पार्टी जादोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ वर्ल्ड फार्मासिस्ट डे, वर्ल्ड ड्रीम डे आरो नेशनेल साइक'थेरापि डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, फ्री प्रेसार कुकार, फ्री हेलमेट, एक्सचेन्जनि एभेलेबल, लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो बाइक बायगिरिफोरनो फ्री लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6038 171 91 9101 5980 21 आरो 9101 5478 92 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो